कभिड भेक्सिनखौ लानानै दासान्दि जा मोनसे सोंथि सोलिगासिनो दं बे समावनो फिन आरोबाव मोनसे खौराङा सोराङाव फैदों। बे समाव हाथाय बाजारनिफ्राय कभिड भेक्सिना गोमालांबाय। कभिड भेक्सिन दिहुनग्रा कम्पानिया हाथाय बाजारनिफ्राय गासै कभिड भेक्सिनफोरखौ बोखारफिनबाय। नंगौ, गासै मुलुगनां हाथायफोरनिफ्राय गोमालांबाय कर'ना भेक्सिना। कर'ना भेक्सिननि साइड इफेक्टफोरनि बागै बे समाव गासै मुलुगावनो मोनसे गिखांनाय सोमजिदों। बे समाव कर'ना भेक्सिनखौ लानानै मोनसे गिदिर खौरां। कर'ना भेक्सिन दिहुनग्रा एस्ट्राजेनेकानि बिथोन कम्पानिया हाथायनि गासैबो भेक्सिनफोरखौ बोखारफिनबाय। मुलुगनाङैनो कभिशिल्डनि सायाव सोंलु सिखांदों। लोगोसे कम्पानिया बुंदोंमोन दि भेक्सिनखौ साइड इफेक्टनि थाखाय नङा, गुबुन जाहोनफोरनि थाखायसो बोखारनाय जादोंमोन होनना। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेका, बेलेन', स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' केटेन, सेलेरिय', इग्निक, एल्ट' केटेन, एक्सेलआइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900 79427 9394649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।